गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं तेजपुर मुलुगसोलोंसालियाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनायजों लोगोसे मोनसे जारिमिनारि थांखि लादों तेजपुर मुलुगसोलोंसालिया। तेजपुर मुलुगसोलोंसालियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म चेयार बानायफुंनायनि मोनसे गिदिर थांखि लादों। गिबि खेबनि थाखाय मिरु मुलुगसोलोंसालियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव गंसे चेयार बानायगोन। रायजो बेंगिरि गुलाब चान्द काटारिया, तेजपुर मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर सुम्बनाथ सिंह आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनानै लानाय थांखिखौ फोसावनानै होदों। रायजो बेंगिरिनि नुजाथिनाय समावनो बिटिआर सरकार आरो तेजपुर मुलुगसोलोंसालिनि गेजेराव मोनसे गोरोबथाबो जायो। बे एमअइउआव आबाद आरो आबाद दिहुनथायनि सायाव गोनांथार होनायजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव देहा सिबिथायनि फारसे फोसाबनायनि थाखाय तेजपुर मुलुगसोलोंसालिया मदद होनो थांखि लादों। बे गोनां हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो गोबां फरायसाफोराबो बाहागो लायो। उदालगुरि जिल्लायाव उदालगुरि लक सभा बियाब दानांगौनि थाखाय 2 घन्टा धरना होदों। थांनाय 20 जुन खालि भारतनि बिसायख'थि आय'गआ बियाब दाफामफिननाय आरो सिमा थि खालामनायनि ड्राफ्टखौ लानानै गोजोननाय गैया। उदालगुरि जिल्ला आरो तामुलपुरनि रायजो राजाफोरा मैया उदालगुरिनि बिष्णुराभा ख्रिस्टि संघनि लांगोनायाव उदालगुरिखौ लक सभा बियाब खालामनांगौनि थाखाय 2 घन्टा धरनानि हाबाफारि लानाय जादों। 2 घन्टा धरना हाबाफारिखौ क'अर्डिनेशन फर उदालगुरि पिएइचसि डिमान्ड कमिटिआ खालामो। लोगोसे गोबां लोब्बा आफाद महरै उदालगुरि जिल्ला एबसु, उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, एबिडब्लिउएफएफ, एआरएसइउ, दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' गुदि फोरोंगिरि आफाद आरो गोबां माहारियारि आफादफोरा बाहागो लायो। 2 घन्टा धरनानि हाबाफारियाव क'अर्डिनेशन फर उदालगुरि पिएइचसि डिमान्ड कमिटिनि मासिगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलाकान्त गयारी मोनहा जेरैखिजाया उदालगुरि लक सभा बियाब दानानै होनांगौ होननानै भारतनि बिसायख'थि आय'ग आरो सरकारनिसिम गोख्रों रावजों दाबि दैखांदों। हाग्रामा महिलारीजों लोगोसे प्रमद बर'नि खुंथाय सरकाराबो जौगाथायनि हिसाब होनो नांसिगोन। बिटिसि खुंथायनि 20 बोसोरनि हिसाब होनांसिगोन। 2003 मायथाइनिफ्राय लानानै 2023 सिम जौगाथायनि हिसाब बिदों गुवाहाटी हाइ कर्टआ। हाग्रामा महिलारीनि 17 बोसोर खुंथाय सरकारजों लोगोसे प्रमद बर'नि 2 बोसोर खुंथाय सरकारनि हिसाब बिदों। मख'नो गोनांदि 2003 मायथाइयाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ दाफुंदों। बै समनिफ्रायनो दिनैसिम बिटिसिआव जौगाथायनि हिसाब बिदों गुवाहाटी हाइ कर्टआ। मिरु सरकारनिफ्राय बै समाव बेसेबां फान्ड हरनायमोन आरो बे फान्डफोरखौ बबेयाव आरो माबायदियै बाहायनाय जाखो, बेफोर गासैबो खरसा जानाय फोरमानफोरखौ नागिरनानै बिटिआर सरकारनि बिबानगिरिनो नटिस दैथायहरदों गुवाहाटी हाइ कर्टआ। थारैनो बै समसिमाव बेसेबां लाइमोनफोरा साख्रियाव थिसनथाइ मोनखो, बेसेबां सुबुंफोरा गावनो गाव गसंथायनि लामाखौ नागिरनानै लानो हाखो, बेफोर गासैबो हिसाबनि फोरमानफोरखौ बिदों गुवाहाटी हाइ कर्टआ। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा जानायनिफ्राय काउन्सिल खुंथाय सरकारखौ 17 बोसोर समसिम सामलायदों हाग्रामा महिलारीआ। फारसेथिं बिटिआर गोरोबथा जानायनिफ्राय 2 बोसोर खुंथाय सरकाराव दं प्रमद बर'आ। मोननै जारिमिनारि गोरोबथा जानायनि उनाव बर'फोरा राजखान्थियारि, रांखान्थियारि, हारिमुवारि आरो समाजारि मोनथाया बेसेबां रैखाथि गोनां जानानै दं, बेनि सायावबो गुबै फोरमाननि हिसाबखौ नागिरदों गुवाहाटी हाइ कर्टआ। गुबुन फारसेथिं बर' राइटार एकाडेमिजों लोगोसे गोबां आफादफोरा गोदानै सागान जानाय बिटिआर गोरोबथाखौ सांग्रांथि होनानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव पिआइएल होदोंमोन। बे गोदान गोरोबथाया बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाया आरो बिटिसिनि गोहोखौ दानख'नायनि गोख्रों अजद दैखांदोंमोन। बे अजदखौ बर'नि माखासे आफादफोरा दैखांदों। नाथाय बेनि अनगायैबो 20 बोसोरसिम सालायनाय बिटिसि आरो बिटिआर सरकारनिफ्राय जौगाथायनि गासै हिसाब बिदों गुवाहाटी हाइ कर्टआ। बबेखानि सिगांनि आरो दानि सरकारा गुवाहाटी हाइ कर्टनो 20 बोसोरनि हिसाबखौ माबायदियै होगोन बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। रुनिकाटा सान्थिपुर समबाय समितिनि गोदान बर्ड अफ डिरेक्टरखौ दाफुंबाय।
थांनाय दाननि 28 खालाराव जानानै थांनाय रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थि रिजाल्टखौ फोसावनानै होदोंमोन। बे बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि सा 9 सोद्रोमाफोर आरो बिपिएफ दोलोनि सा 6 सोद्रोमाफोरा देरहानो हादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बर्ड अफ डिरेक्टरनि मासिगिरि महरै इउपिपिएल दोलोनि बिजाथि समनाथ शर्माखौ थिसननाय जायो आरो लेङाइ मासिगिरि महरै बुजेन बसुमतारीखौ थिसननाय जायो। गोदानै सायख'जानाय बर्ड अफ डिरेक्टरनि मासिगिरि आरो लेङाइ मासिगिरिजों लोगोसे सोद्रोमाफोरखौ समायखिरा लाहोनाय जायो। मख'नो गोनांदि 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल कमिटिनि मावख'आव सायख'जानाय इउपिपिएल दोलोनि सा 9 सोद्रोमाफोरखौ बरायनाय जायो। बे समाव इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो सायख'जानाय सोद्रोमाफोरा गावसोरनि गोजोननायखौ फोरमायदों आरो रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिखौ मोजाङै सामलायलांनो खावलायदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।